गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि अननाय मोजां मोननाय नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। मुगाखौ नायनानै दिनै मानसिया गिदों, मुगाखौ नायनानै दिनै मानसिया बुंदों आयु मा जाखो, आयु मा जाबावगोन, दासो सिरि मोननो रोंदों, दासो बुंनो रोंदों फोरबु मा जाबावगोन। नाथाय जेब्ला मुगाया मोजांमोन बे समाव ना आरजखौनो खालामो ना गिर्जायावनो फैयो, जेबो उद्देश गैया इसोरनि फारसे। नाथाय दा समस्या सफैनायखाय नागिरबायदों, गाबज्रिबायदों इसोरखौ। बेनिखायनो समस्याया फैनाङा नङा फैनांगौ, सैनांनाया फैनाङा नङा फैनांगौ, आनजादा फैनाङा नङा फैनांगौ, अब्लासो मानसिफ्रा सिरि मोनो। बेमार थाबासो हस्पिटालाव थाङो, डक्टरनि खाथियाव थाङो। थिग बेबायदिनो जानानै फैदों दिनै जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाबो। आनजाद थाबासो इसोरनि खाथियाव फैयो, सैनांनाया सफैबासो इसोरखौ नागिरो, इसोरखौ गाबज्रियो। जेब्ला राहा लामा गैला जागोन अब्लासो लास्ट अपसनाव इसोरखौ गोसोखांगोन। जेब्ला महामारी जाबाय गोबां मानसिया बुंनो हमबाय नै बिदि बिदि बाइबेलाव लिरनाय दं। जेब्ला बांग्रि मावदों हा गावदों अब्लाना बुंनो हमबाय नै बोसोनाव बेबादि बुंनाय दङ। जेब्ला नुफेरि जाथायफोरखौ नुबाय अब्लासो थट फैबाय मानसिनियाव। बाइबेल फरायनो हमबाय, आरज खालामनो हमबाय। नाथाय जेब्ला महामारी जायै सिगां, बांग्रि मावै सिगां, हा गावै सिगां गासिबो जिउआव स्रि स्राय उन्दुलांनानै दंमोन। मिथियामोन अबे बाइबेल पदआव मा लिरदों, बहा मा लिरनाय दङ, मानोना बाइबेलखौनो फरायामोन। बिनिखायनो आनजादा फैनाङा नङा फैनांगौ, बिनिखायनो समस्याया फैनाङा नङा फैनांगौ मानसिनि जिबनाव। अब्लासो मिथियो सोर माबायदि फोथायो, सोर बेसेबां इसोरजों सोमोन्दो लाखियो, बियावसो नुजायो। बेनिखायनो दिनै जायफ्रा इसोरखौ फोथायाखै बिसोरो गिनायजों जिउ खुंगोन, बिसोरो गिनानै गोदाव सोराव जागोन। नाथाय जायफ्रा इसोरखौ फोथायो बिसोरो रंजानायजों जिउ खुंगोन। मानोना बोसोना बुंदों इसोरा जोंनो गिनायनि जिउखौ होआखै नाथाय बोलोनि जिउखौसो होदों होननानै। दिनै इसोरखौ फोथायग्राफोरा धोरोमियाफ्रा रंजागोन, मानोना आफाया फैथारसिगोन, बेखौ लोगो मोनथारसिगोन, बेजों थांफानो मोनसिगोन, बै सनानि न'आव थाहैसिगोन। नाथाय हाबाब बिसोरहा जायफ्रा इसोरखौ मिथिनानैबो मिथियै बायदि खालामदों, मोननानैबो मोनि बायदि खालामदों, बिखा सौवै सौवै हाथाय अरखे अरखे गाबनायनि सम जासिगोन। मुगाया दा बे नंलिया सोरखौबा बुजायनायनि, सोरखौबा बुजिहोनायनि। मुगाया दा बेसो गाव गावखौ थामथिम खालामनायनि, गावनि न'खरखौ थामथिम खालामनायनि। दिनै नों माबायदि बासायजागोन, नोंनि न'खरा माबायदि बासायजागोन, दिनै नों बेसेबां फोथायगोन, नोंनि न'खरा बेसेबां फोथायनायाव नांथाबनानै थागोन बेसो। बिनिखायनो बोसोनाव बुंदों, बोसोन बिजाबनि लिरनाय 1 अध्याय 24निफ्राय लानानै 31 पदसिम, आङो नोंसोरखौ लिंहरबाय थादों नाथाय नोंसोरो खोनासङाखै, आंनि परामर्शखौ नोंसोरो लायाखै आरो आंजों नोंसोरो फोसाबजानो हास्थायाखै। बिनिखायनो जेब्ला नोंसोरो निदानाव गोग्लैगोन अब्ला आङो नोंसोरखौ मिनिनो मोनगोन, जेब्ला नोंसोरो गिख्रंगोन अब्ला आङो नोंसोरखौ नायफिननाय नङा। जेब्ला गिथावथाव बारहुंखा बादि सैनांनाया फैयो आरो दुखु आरो दाहायाव थायो अब्ला नोंसोरो आंखौ हास्थायगोन, आन्थाय आङो सेंनाय नङा। जेरावबो नोंसोरो आंखौ नागिरगोन आन्थाय नोंसोरो आंखौ मोननो हानाय नङा, मानोना नोंसोरो जेब्लायबो गियानजों थाबायाखै आरो फोरबुनि बोसोनखौ लायाखै। बिनिखायनो फै अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ गोसोआव ला। नों जेसेबांखि इसोरखौ गाबज्रिया मानो, नों जेसेबांखि हब्रा आरज खालामा मानो, नों जुदि इसोरजों फोसाबजायाखैबा, इसोरजों फेंजायाखैब्ला, इसोरनि परामर्श बायदि थाबायाखैबा, इसोरनि बोसोनखौ लायाखैबा, नोङो जेसेबांखि गाबज्रिया मानो, जेसेबांखि नागिरा मानो, नोङो मोननो हानाय नङा, नोङो सेंजानाय नङा। मानोना नोंनि गाबज्रिनाया समस्या थानायखायल'सो, आनजाद थानायखायल'सो। बिनिखायनो बोसोना बुंदों फोरबुखौ मोननो हानाय समावनो नोंसोरो बिखौ नागिरदो, फोरबुआ खाथियाव थानायावनो नोंसोरो बिखौ लिंदो।